खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' खोन्थानो आखायाव लाबाय। बे सल'नि नामानो जादों निरलानि मोदै। निरलानि मोदै। बे निरलानि मोदै नायजाबा जोबोद गोलाव जागोन, नाथाय सुंद' सल' खोन्थानाय जागोन। बेयाव दङ सुनि आरो लक्षिनि दावहा। आं जादों सुनि राजा। आं जादों सुनि राजा। आंनिफ्राय देरसिन बे मुलुग संसाराव रावबो गैया। आं गोसो जायोब्ला फोजोबस्रांनो हायो। आं गोसो जायोब्ला मेगनाव मोदै खुगाव खुदै खालामनो हायो। आं जादों सुनि राजा। नाथाय खोनानो मोनदों आं सोरबालायनो लक्षिया आंनिफ्राय देरसिन होननानै। नाथाय लक्षिया आंनि जेब्लायबो देरसिन जानो हाया। जानो हायो आंसो देरसिन। नायनि लक्षिया आंखौ बिदा लेङाब्ला लक्षिखौ आं निमाहा होनाय नङा। निमाहा होनाय नङा। दानिया थांनांगौ जाबाय आं। लक्षिया बबे जायगायाव दं? लक्षिखौ नागिरनानै लक्षिखौ बुंनांगौ जाबाय आं। लक्षिया आंखौ बिदा लेङाब्ला बे खैफोराव दं। खैफोराव दं। दानिया थांनांगौ जाबाय आं लक्षिखौ नागिरहैनो। आं जादों लक्षि। आं जादों लक्षि। मुलुगनि मानसिफ्रा आंखौ जायै लोङै थांनो थायो। आंखौ नङाब्ला थांना थानो हाया। नाथाय सुनि राजाया माबायदि आंखौ बिदा लेंनो लुबैदों। आं माब्लाबाबो बिदा लेंनो हाया सुनिखौ। आंखौसो बिब' लेंनांगोन बियो। नायनि सुनि राजा, नों आंखौ बिब' लेङाब्ला नोंहा खैफोद दं। खैफोद दं। दानिया थांनांगौ जाबाय आं सुनि राजाखौ लोगो हमनो। बबे जायगायाव दं सुनि राजाया? आंखौ बिब' लेङाब्ला बेखौ निमाहा होनाय नङा आं। दानिया थांनांगौ जाबाय आं सुनि राजाखौ नागिरहैनो। हनै लक्षिया फैगासिनो दं। साबगौ लक्षि, नों फैगासिनो दं। जोबोद मोजांनि बाथ्रा लक्षि। हामथारबाय। खोनासं लक्षि, नों आंखौ बिदा लेङाब्ला नों निमाहा गैया। जानो हाया नों जेब्लायबो देरसिन। जानो हाया नों जेब्लायबो देरसिन। खोनासं सुनि राजा, नों जेब्लायबो आंनि देरसिन जानो हाया। मुलुगनि मानसिफ्रा आंखौसो जायै लोङै थांनानै थायो। नाथाय नों आंखौ बिब' लेङाबा निमाहा गैया। मा लक्षि, नोंखौ आं बिदिब्ला बिब' लेंनांगौ? बे जानो हाया। माब्लाबाबो जानो हाया। बिदिब्ला हम लक्षि आखाइनि हाथेरा। बे आखाइनि हाथेराव दावहा नांब्लासो हागोन आं नोंखौ फेजेननो। साबगौ सुनि राजा, हमबाय आखाइनि हाथेरा। लक्षि, आं दावहाखौ नांनो नोंजों बेसेबां दावहा नांब्लाबो हानाय नङा। नोंखौ फेजेननो आं हानाय नङा। नोंखौ सुनि राजा, आंबो हालिया नोंखौ फेजेननो। हानाय नङा आंबो।
손이버 제나 럭키버 제나 제가 말로 나우하나 마이 하마 병기 비살고 절 클럽라니 하나보다 럭키 정권은 버제나 안 버제나 나를 가이는 산마야 버제버이 마에 오늘 나 살가 진도 내나 살가라고 나오시게 됐지 내 정기 비살고 절 클럽라 하나 한대 자루하는 탕번 명탕문아 나 삼라이고 던포대 아래 정리 마트라고 그나 속에도 나 삼라고 그나 쪽나 삼라고 내기 나마자들 럭키 아니 나마자들 수리 나타이 비버 르나우지나 한번 르나우지나 내가 아까우 비다베는데 안 내가 아까우 비다내가 아랑버리 거 비버리가 내 신부신리 다가이네 일로 발로 나우하나들 나비 가이네 정 상입은 제납시 나비니 가이네 정 신호 성덕부이들 몸 자루와 몸 정리 비사르고 클럽나니 혼 철대신 철두신 정리 비사르고 클럽나니 혼나는 정 자루와 마 소니아 롭키 영신이 비살고도 정 클럽나 해라 하나요 정 사체 나 살라니 자라 자루아스 정 나 사람하는 제벌 하대야 아래 넘치니 순이야 룩키니 나오라고 정 비살 클럽나 하나요 마부카 자루 앞을 넘쳐 비살고 클럽나 해라 하나요 비디블라 철 하근 자크 내 정순이야 룩키니 대신 두신니 나오하고 철 비살 클럽나니 하들 하나 좀 소니야 룩키 넘쳐나 비살 남탈국라 각 마이정니 소나 라이전이 스리보초 라자 동호 내 스리보초 라자야체 비살 또 클럽나 하들 마분카 수니아 룩키 납치니 소나 라이조 스리버 초라자도 암라비셔 비사르고 크람나 하들 삽거 위치다 바이다 룩키 에드블라 담들이 소나 라이조 스리버 초라자니 라이조 하바이지니 라이조 하바이나리 스리버 초라자 마 비사르 나리 호레 내나오는 루자 하이라고 나봐야 되죠 뭐 임마봐 스리버 초자바이 자바이 암라자 크나정 라니 정립의 소나 라이조 아자네 말레베 제니밤 칼기야 나타이 나일로 잘로 차질로 차제 니로라 동고 매 니로라 차 hin자우크 아랑고 차이니 온대우 비자마디 무장물라 저번 그저 나이 먼저 내가 수함이 내가 나일로 잘로 차질로 차 hin자 니로라 매 니로라 차야 비자마디 무장물라 저번 그저 나이 먼저 수함이 그나 좀 수함이 너네 혼이 시방아오 길로발로 나오기 싫대 마바부스 크이픈 작은 남아 이 집을 잔투나야 그냥 수함이 마부카라니 넌너네 나오기 싫나 시망무든 그나 좀 라니 내 소나 라이저 트리버 초라자 제발 기나고그야 제발 기나고그야 말하자 농나게 하자 그 온도로 마 설자 그 아빠의 암니 온도로 아빠의 설자 그 능철에 아랑니 온도로 말을 보이는 뭐 근타드 설자 그 능철에
खोनासं श्रीवत्स राजा जोबोद दुखुनि बाथ्रा आंनि नामा जादों सुनि राजा बिनि नामा जादों लक्षी नाथाय जों देरसिन दुइसिननि थाखायनो गिलु बालु दावहा नांबाय बेबो रोनाव जेना आंबो जेना दा बेखायनो जों रोनाव जेनिखाय नोंखौ खोन्थाहरदों जालुवाफ्रा सना रायजोआव जालुवा दं श्रीवत्स राजा दं होननानै बे श्रीवत्स राजायासो बिसारखौ खुंनो हागोन होननानै बुंहरदों मा बुंखो सुनि आरो लक्षी नोंसोर दिनै देरसिन दुइसिननि थाखाय दावहा नांदों नोंबो जेना बेबो जेना आरो नोंसिनि बिसारखौ आं खालामनो हानाय नङा खोनासं स्वामी श्रीवत्स राजा बेसिनि दावराव दावसिखौ नों बिसार खालामनो नों हानाय नङा स्वामी नङा श्रीवत्स राजा जोंनि सुनि आरो लक्षीनि बिसारखौ नों खालामना हरथारनांगोन खालामना हरथारनांगोन मा बुंखो सुनि आरो लक्षी नोंसिनि बिसारखौ आं खालामनानै हरनांगौ जाथोंसै रानि आरो सुनि आरो लक्षी खोनासं नोंसोरो गाबोन फैफिनदो गाबोन फैयोब्ला नोंसिनि बिसारखौ खालामनानै हरनोसै आं सुनि आरो लक्षी साबगौ श्रीवत्स राजा नों गाबोन अखानायब्ला लेंहरफिनबाय जेला जोंनि बिसारखौ खालामनानै होनो साबगौ फैदो लक्षी जोंबो गावबा गाव जायगायाव थाहैदिनि गाबोन अखानायब्ला फैफिनदिनि मा बिसार खालामना हरो श्रीवत्स राजाया थादो श्रीवत्स राजा आरो रानि बिमा नोंसोर थादो गाबोन अखानायब्ला फैफिननोसै जों बे बिसार थिलियाव स्वामी बेसिनि बिसारखौ नों गाबोन अखानायब्ला लेंहरफिनबाय नाथाय माबाफोरसो खैफोद जासिगोन नामा एसेबो सानस'नो हायाखिसै स्वामी नोंगौ रानि आंबो एसेबो सानस'नो हायाखिसै बेसोरखौ लेंहरफिनबाय आं बिसार खालामनानै होनो साबगौ रानि माथो खालामबावनो आं गाबोन मोनसे राहा खालामनांगौ जाबाय सान्थ्रिफोरखौ लानानै सनानि गंसे सियार सान्दिनि गंसे सियार जिमा सिमा खोबनानै बेसोरखौ जेब्लानो फैयो अब्ला बुंनांगौ जाबाय आं जायनो सनानि सियाराव जिरायनांगोन बेनो देरसिन जागोन जायनो सान्दियाव जिरायगोन बेनो दुइसिन जागोन होननानै बुंनांगौ जाबाय आं बिदिब्ला बिदिनो जाथोंसै रानि गाबोन सुनि आरो लक्षीया फैयोब्ला बिदिनो खालामनांगौ जाबाय सान्थ्रिफोर सना गंसे सियार गंसे नैबे मासियावनो फज'दो सिमा जि गांनै खोबदो जेब्ला बिसोर गाबोन फैयो होमब्ला फोरमायनांगौ जाबाय सनानि सियाराव जिरायनाया देरसिन जागोन आरो सान्दियाव जिरायनाया दुइसिन जागोन होननानै बुंनांगौ जाबाय फैदो सान्थ्रिफोर थाग थियारि खालामनानै दोनै दिनै फैदो रानि मन्दिराव थांनानै मोजां गाज्रि सानलायहैदिनि थदाथाव सुनि थांदिनि गोख्रैनो श्रीवत्स राजानाव गोख्रै नुजाहैदिनि नंगौ लक्षी फैदा फै माबार थाबैनो थांदिनि महाराजा श्रीवत्स महाराजा सफैफिनलायबाय जों साबगौ सुनि आरो लक्षी नोंसोर सफैबाय जेला दानिया मोजाङैनो बुंनोसै आं खोनासं लक्षी आरो सुनि आरो रायजोनि मानसिफोर नैबे गंसेया जादों सना नैबे गंसेया जादों सान्दि सिमाया एखे खोबबाय जायनो खेबथाम गिदिंनानै जायनो सनायाव जिरायो बेनो देरसिन जागोन जायनो सान्दियाव जिरायो बेनो दुइसिन जागोन साबगौ श्रीवत्स राजा नों दिनै बे सियारजों जोंखौ बिसार खालामसिगोन
엄라 루키 마트 먹항나이크 기딩들 기딩나네 캡탐 기딩나네 제라이디니 앙 소나야오 제라이네 자식은 앙 소나야오 제라이네 문치근 기딩들 로키 기딩들 순이 기딩들 로키 기딩들 예 너이 팀 삼가오 삼트리번 다니아 순이 공채 제라이바이 로키 공채 제라이바이 다니아 지컴버 칸나 라이드 선나 소나 자크 선나 산리 자크 자간 모하라자 미디블라 정을 시커 뭐 칸나리 나이네 치치야라 소나 선니 산디아 선니 뭐 카르바이 모하라자 네 로키 제라이냐 자마이 소나 소니 제라이냐 자마이 산디 마 소니 제라이냐 산디 로키 제라이냐 소나 자마이 엄라 소니 라자 앙코 피진 바이 엄라 앙 라지는 바이 스리보 초라자 스리보 초라자 능드네 앙코 시아르정 루주나네 능 시아라우드네 보조나네 앙코 라지 포낭바이 앙코 피진바이 앙두이 신자바이 스리보 초라자 능드네 앙코 레이자 포낭바이 능 앙코 드네 이치망 두이 신 크람바이 앙버 능코 나가라 앙버 능코 나가라 능코 전에 하고 앙버 나 소이건 알라이 실라이 클럽근 샤 납체 소 납체 라이즈 납체 파글라 파글리 스리버 초라자 능드네 샤체 힌자우 로키코 데르친 클럽 나네 앙코 피진 능 샵걸 순이 라자 드네 능코 나가라 지버처럼 파글라 파글리 샤오 흑나 너네 니 프라이 능철고 알라이 실라이 클럽그나 스리버 초라자 능니 지치와 머쇼 골리어 머쇼 카르라나이 클럽 줍구나 능니 라이전이 만치프라 제시방동 그다우처럼 캅나이 클럽 줍구나 능철 파글라 파글리 미시 납체 샤이 납체 자나고 타데 스리버 초라자 능커 너니 니 프라이드 능커 샤르갈 시기 소고 파글라 파글리 클럽나 나니아 타데 탕르 세양 순이라자 그나 좀 스리버 초라자 아래라니 나 앙드네 루키마브 능처럼 길로 말로 코스토스 회난 시간 앙디 타카이데 그나 좀 순이라자 능처럼 길로 말로 길레 시간 집어서 나 다양부동모 제블라네 집어서라 집어 암랑 능처럼 많지 칼람 번간 스리버 초라자 앙부동모 능처정 시에라오네 나기 수아미 나냐 맞아보는 거 수아미 나냐 맞아보는 거 내 집은 작구나 양대 수아미 마클란 마우네 라니 이 집은 참주나 아니야 길레 등차이 순이라자 전 겁이 심한 길레 어우 아빠 아예 비시니 비샤르코 칼람나니 흐아바 암구면 아빠 아예 비시니 비샤르코 칼람나니 흐아바 암구 아빠 아예 나냐 맞아보는 문제가 아빠 아예
खालामबावनो मा खालामबावनो निरुला जोंनि खाफालानो बेबायदि जाबाय जेला दिनै सुनि आरो लोक्षिनि बिसारनि थाखायनो जों बिदि जानांनोसै निरुला न'आव दंना गैया निरुला दङ आङो अन्धरावनो सोर जाखो नोंथाङा आंनाव हाबसिन फैनाया आङो बिरदाव फैदों मा बिरदाव फैदों हाबै जोहोलाव अन्धराव खोनासं निरुला आं नोंखौ बेरायनो लेंनो फैदों निरुला बै नुहुरनाय दैमा गाथोनाव सानैजों बेरायहैनो जागोन बिरदाव आदा नों लेंफैनाया बिरदाव आदा थ' दा बिदिबा सानैजों दैमा गाथोनाव बेरायहैनोसै आफायै नोंसोर न'आव थाथ'दो आं बिरदाव आदाजों दैमा गाथोनाव बेरायहैनो थाथ' आफायै जोंनि खुलुमनायखौ नाजावदो बिरदाव आदा बेनो जाबाय बिबार बारि दैमा गाथोन जोबोर समायना बिरदाव आदा हामथारदों जोबोर मोजांनि बाथ्रा आदा नंगौ निरुला जोबोर समायना जायगा बियो दैमा जिरि जिरि बोहैनायजों बिबार बागान समायनायजों जोबोर समायना खोनासं निरुला जों जोबोद गावनो दसे जिरायनांगौ जाबाय नामा जों जों जाबाय दानुखारि खोनासं दानुखारि लोगो दिनै थांनांगौ जाबाय जोङो बै नुहुरनाय सना रायजोआव खोनानो मोनदों बेहा फिसाजो निरुला दङनो बे दा निरुला फिसाजोखौ लायनानै जोंनि रायजोआव लाबोनांगौ जाबाय बे पातालपुराव लाबोनानै निरुलाखौ हाबा खालामफैनांगौ जाबाय नंगौ दानुहारि नोंथां फदथाव बिदिब्ला दिनैनो सना रायजोआव थांनानै निरुलाखौ लायनानै जोंनि रायजो आड्डायाव हाबा खालामफैनांगौ जाबाय ना माब्रै थाबायदो दानुहारि बिदिब्ला जों सानैजों दानो थांनांगौ जाबाय निरुलाखौ लायनो हौनै दानुहारि लोगो बै सोर जाखो दैमा खाथियाव सानैजों रायलायगासिनो दं नङा बे सोर जाखो थाव दानुहारि लोगो नायनांगौ जाबाय बिसोरो सोर सेंग्रा सिख्ला नोंसोर सोर सोर जाखो बुं जोंनि सिगाङाव नङाब्ला जोंनि गदाजों मोनगोन खोनासं दानुहारिफोर जों जाबाय आंनि नामखौ होननानै बिरदाव आरो बिनि नामा जादों निरुला आरो बिरदाव बिदिब्ला निरुलाखौ नों बिरदावासो लाबोदो साबखौ बिदिब्ला बिरदाव नों दिनै हम माबा राखायनो हाथेरा मा दानुहारिफोर बिदिब्ला निरुलाखौ नोंसोर लांनो फैदों हम बिदिब्ला आखायनो हाथेरा हम माबा आयु हानाय नंला दानुहारि लोगो बे पापिजों दावहाखौ नांनो खारदो बाबार खारदो
Jangan Jangan kau tabai kami namnya. Nongaba danong hari pradengnya akayo. Kilo balu dari saga hermonga hago. Aje kau ada kita wada ke klinik kau. Kau nirula ke klinik. Abai dah nirula. Kau kita wada ke klinik kau. Nirula. Tadi anang menang ni nuh kaider. Amba kaider saya amni. Apa ni raijo? Apa sampai saya nongaba apa ya? Amni saya ugaji mana agau. Ma. Ayo. Hore. Aku urne. Aku sudah ambil saya. Angkat aja. Ayo. Angkat aja. Ayo. Abab, eçevan nongkai çipla şengradıngı, zennani pıymaydım. Eçevan gölgüna danong hari janani me, zenna pıyma. Naydi arma, hepçe nongab hepçe. Sarayın babın hazır kadın. Angadam Suni Raja. Howdy. Sribotchoradani Rania. Fagli Danani Karbay. Are Fagli Danani Karbay without Sarau Gidane. Are Chaya Husilanka Chindom. Howdy. Sribotchoradani Rania. Fagli Danani Karbay. Are Sribotchoraja. Number Punainuma. Melkumaga. Now Salagra Gatwal Managan. Sribotchoradia. Karlanmaya Alaichilai. Without Shirai. Suni Rajani Gilin in the Kappa. Roto Rani. Roto ng Malik Rani. Roto ng Karilang Shani Makamay na Tamerani. Roto Rani. Rani ng umijang kalang ka Rani. Nang umijang kalang ka Rani. Rani. Rani nang umijang kalang ka Rani. Hayanang Gosai. Suni Raja Kilibay Jumko. Lokiak Sunini. Dersin duisini bisarau kalam nahunay nita kaide. Jang bibay din sana bay. Rani. Ayo udah suami aku sedang. Ayo bud, ayo.
स्वामिया बहा थाबोखो आंनि सना रायजोआ बहा थाबोखो निरुलाय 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 नों बबाव थाबोखो आइ निरुलाय निरुलाय रानी अबाव दं रानी अबाव दं रानी आं सुनि राजा आंखौ दिनै लाजि फोनांदों आंखौ फेजेनदों दा जानांबाय श्रीवत्स राजा नोङो बिसि दाबसे साय दाबसे दानिया थांनांगौ जाबाय आं घाटवाल जाना थाहैनो दानिया बे घाटवाल जाना थानानै बिनि फिसाया नागिरै नागिरै जेला हिनजावखौ नागिरनाया आंखौ लोगो मोनो होमब्ला बेखौ दै बारहोनांगौ जाबाय नावजों दै बारहोनानै नावजों दाबसे जायगायाव दोनहैनांगौ जाबाय आं सुनि राजा आं सुनि राजा बुं सोर जाखो नोङो नों सोर बुं नों बबाव थांनो खोनासं घाटवाल आं जादों सना रायजोनि आंनि नामा जादों श्रीवत्स राजा आंनि नामा जादों श्रीवत्स राजा नाथाय खोनासं घाटवाल आंनि हिनजावा खारदों रानिया आं दा बे रानिखौनो नागिरनो फैदों ना रानिया अबेजों थांखो आं नुवाखिसै आंनि रानिया गैया साबगाव श्रीवत्स राजा नों रानिखौ लोगो मोनाखिसै फै बिदिबा आं नाव बारहोनि बे नावखौ गाखोयोब्लानो बै नों दै बारनानै नों रानिखौ लोगो मोनहैगोन गाखोदो श्रीवत्स राजा आंनि नावआव गाखोदो साबगाव घाटवाल आं नावखौ गाखोनोसै बिदिब्ला गाखोदो बिदिब्ला दे बिदिबा गाखोनोसै श्रीवत्स राजा नों श्रीवत्स राजा नों रानिखौ नागिरदों खोनासं श्रीवत्स राजा नों दानिया बे दै बारनानै थांदो आलाय सिलाय आं बबे जायगायाव रानिखौ लोगो मोनबावनो घाटवाला गिलु बालु दैमाखौ बारहोहरबाय रानिया बबे जायगायाव थांखो रानि रानि थांबाय श्रीवत्स राजा आंखौ सिनायनो हायाखिसै आं घाटवाल जानानै थादों नाथाय आं सुनि राजासो श्रीवत्स राजा नों मोनथिबायथ' बै समाव आंखौ फेजेननायनि लाजि फोनांनायनि साजाया जों जाबाय दानवखारिफोर नाथाय निरुलाखौ मोनबोआखिसै नाथाय मालाबा खोनासं दानवखारि लोगो आरो मालाबा निरुलाखौ लोगो मोनोब्ला थाव जेरैबाबो लाबोथारगोन बुख्रुब बुख्राब दा फैदो दानवखारि लोगो ओरै थांदोनो बै नुहुरनाय रायजोआव बे रायजोआव निरुलाखौ बोरैबाफोर लोगो मोनो खोमा लाबोथारनांगौ जाबाय हनै श्रीवत्स राजा रानिया
alai silai janang bai khana chong psaphor आंनि थाखायनो जानांबाय आं लखि फिसाफोर आं लखि फिसाफोर आंनि थाखायनो जानांबाय आंनि थाखायनो आलाय सिलाय जानांबाय नोंसोरो बिसि दाबसे फिसाय दाबसे आं जाबाय लखि आं जादों अजित राजा आंनि फिसाला बिरदावा अबे जायगायाव थांखो दिनै जों अखाफोर दानसे जाबाय आंनि फिसाला बिरदावखौ ना खोनानो मोनदों सना रायजोनि श्रीवत्स राजानि फिसाजोजों गोसोथोयो होननानै नाथाय बबे जायगायाव दं नागिरहैनांगौ जाबाय आंनि फिसा बिरदावखौ थादो रानि आं फिसाला बिरदावखौ नागिरहैनोसै नों न'आव थादो आंनि फिसा बिरदावा दिनैसिम अखाफोर दानसे जाबाय न'आव फैयाखै आरो खोनानो मोनदों आं श्रीवत्स राजानि फिसाजोजों निरुलाजों गोसोथोलायो होननानै ना बेयावसो थांबाय नामा नायनांगौ जाबाय आं रानि थांदो स्वामी मोजाङै मोजां थांदो आंनि फिसा बिरदावखौ नागिरनानै लाबोदो थां स्वामी नों नागिरना लाबोदो आंनि फिसाला बिरदावखौ गैया आंनि फिसाला बिरदावखौ इसिबां नागिरबाबो लोगो मोना जाखो मानो ना बिसिनावसो सना रायजोआव श्रीवत्स राजानावसो थांबाय नामा नङा ओंखाम उखैबाय दै गांबाय लोगो मोनगोन ना मोनला जाखो आं फिसाला बिरदावखौ नङा नैबे आगदानि लामाजों थांनानै नागिरलांबावनांगौ जाबाय आइदै हालिया आङो दिनै श्रीवत्स राजानि रानि जानानै सुनि राजा गेलेबाय जोंखौ ओंखाम उखैनो हालिया दै गांनो हालिया हनै ना मासे मोनदों आङो बे नाखौनो सावनानै जानांगौ जाबाय आङो ओंखाम उखैनो हालिया दानिया आङो बे नाखौ सावनानै जानोसै आं श्रीवत्स राजा स्वामी आं नोंखौ बबाव लोगो मोनबावनो स्वामी आं बबाव लोगो मोनबावनो स्वामी दानिया नाखौ सावबाय आङो सुनानै जानोसै आङो आयै हाबाब सावखानाय नायानो माबोरै गोथां जानानै खारलांफिनखो आयै सावखानाय नायानो गोथां जानानै खारलांफिनबाय आं सुनि आंसो गेलेदों बे नाखौबो आंसो हरदों नों सावनानै जानोमोन नाथाय नों सावबायमोन नों सुनानै जानोमोन गोथां खालामनानै हगार हरबाय रानि बिमा मोनथिबायथ' नों दानिया मा साजा मोनखो नोंनि फिसाय श्रीवत्स राजाखौ गाथ'आल जानानै दै बारहोहरबाय आं दाबसे जायगायाव आरो नों दिनै बे जायगायाव आलाय सिलाय हा नों बे जायगायावनो फैदो दानबखारि लोगो फैदो दानबखारि लोगो हनै दैमा गाथोनाव सोरबा हिनजावा खानाय आइलि जाइलि दै लोंगासिनो दं फै बे हिनजावा मानो बेबादि जायगायाव गाबबाय थादों आरो दै लोंनो नागिरदों बे हिनजावा सोर बबेनि सोंहैनांगौ जाबाय फैनो फैमारा खोनासं हिनजाव नों सोर जाखो आरो बे जायगायाव मानो
खानाय आइलि जाइलि जाना गाबदों नों बबे रायजोनि आरो नोंनि नामा मा बुं बुं खोनासं दानब हारिफोर खोनासं दानब हारिफोर आं जादों सना रायजोनि श्रीवत्स राजानि रानि आंनि नामखौ दिपाली होननानै बुङो मा बुंदों जों जाबाय दानब हारि नों जाबाय श्रीवत्स राजानि रानि दिपाली बुं बुं नोंनि फिसाजो निरुलाया बबाव दं बुं बुं खोनासं दानगारि पापिफोर आंनि फिसाजो निरुलाया बबाव दं आं खोन्थानो रोंनाय नङा आं मिथिया आं न'आव गैया आंनि फिसा निरुलाया बबाव दं आं खोन्थानो हानाय नङा मा बुंदों नोंनि फिसा निरुलाखौ खोन्थानो हाया दानगारि लोगो मा मोखां नायखो नोंनि गदाजों हानाय नङा पापिफोर दानगारि आंनि फिसाजोखौ आं निरुलाखौ खोन्थानो हाया बबे जायगायाव दं आं मिथिया साबगाव दानगारि लोगो थोजासे बुजाबाय बे जोंनि गदाजों खोन्थानो हाया जेला थाथोंसै बे जायगायावनो थैनानै फैदो फै दानगारि थांदिनि लोगो जोंहा दानगारि लोगो फैदो बै माबा हाबाब फिसा रानिया गिलुबालु दानगारिफोरजोंबो बुजालांबाय आं मा होननानै रैखा खालामबावनो फैदो फिसा फैदो नों गिलुबालु बुजालांबाय नोङो फैदो रानि फिसा नोंखौ